अडिशन जादों आरो बेयाव फैनानै जथेस्थ' गोजोननाय मोन्दों बिनि थाखायनो गोजोननाय मोन्दों जे जोंहा जथेस्थ' टेलेन्टेड माने इयुथ्सफोर दङ टेलेन्टेडा मोनसेल' माने दिगजों नङा बिभिन्न माने दिगजों जायो मेथाइ खननाय मोसानाय गेलेनाय आर्ट खालामनाय बा बिभिन्न माने स्पर्टिं इभेन्ट बेफोर जायो आरो दिनैहाय जे असेन एन्टारप्राइज आरो रौता मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि बे अडिशना जादों जोंनि जायगायाव थानाय जायफोर जिनियासफोर जायफोर प्रतिभा दङ जायफोर टेलेन्ट दङ बे टेलेन्टफोरखौ मोनसे प्लेटफर्म होनानै बिसोरनि जि टेलेन्ट बेखौ मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों कम्पिटिसनाव लाबोनानै बिसोरहा जे गावहानो इन्डिभिजुवेल मोनसे केपासिटि दङ बिसोरखौ फार्दार हायार प्लेटफर्मनि थाखाय स्कप होनाय जादों आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु जोङो साफ्रोमबो जोंनि स्टुडेन्टस बा इयुथ्सखौ जों जेब्लाबो प्रायरिटि होदों जायफोरा टेलेन्ट दङ स्टेट लेभेलाव बिसोरो जायगा आवग्रिनांगोन आरो बेनि गेजेरजों गावखौ दानायजों लोगोसे मोनसे मोजां केरियार हिसाबै गावखौ खालामनानै बेयो जिउआव साक्सेस खालामना लानो हायो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरबायदि हाबाफारिखौ जों जेब्लाबो हेफाजाब होगोन जोंहा अलवेज जों सापर्ट दङ आरो एट एनि टाइम जोंनि जि सापर्ट नांगौ जों जेब्लाबो हेल्प खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गावनो देंखोमो सेनिथाम खुंनाय जादों आरो बायदिसिना कम्पिटिसनखौ जोङो खालामदों स्पर्ट्सआव फुटबलाव भलिबलाव काबादियाव दा बेनिखायनो जों सानो जे बर' हारिनिफ्राय बा बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय जायफोर माने टेलेन्टेड इयुथफोर दङ जोंहा आपकामिं जेनेरेसन दङ बिथांमोनखौ स्कप होनानै हायार लेभेलाव बा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बिसोरखौ इस्टाब्लिश खालामनायानो बयनिबो उद्देश्य जानांगौ आरो बे उद्देश्यआव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो खामानि मावगासिनो दं बे हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे रायजो राजाखौ माने माबायदि बाहागो लानांगौ होननानै आसा खालामो बेयाव मोनसे कनसियास बा एवारनेसनि मोनसे प्रयजन दं होननानै जों सानो बेनिखायनो सानो जे जोंनि गामि ओनसोलाव बा गोग्लैसोनाय ओनसोलावबो जथेस्थ' माने जायखौ जोङो जेम्स होनना बुङो माने बे जेम्सफोरा थाखोमायो गोरों जोंनि केपासिटिफोरा थाखोमायो जिनियासफोरा थाखोमायो दा जोंनि बिमा बिफाया माखासे थाखा फैसानि आंखालाव बा हान्था मेलानि राहानि आंखालाव बा थांनाय फैनायनि आंखालाव बा एवारनेस मिथिनांगौनि आंखालाव जोंनि गथ' गथायखौ दिहुननानै लाबोनो हाया बा बिसोरो इनफरमेसनखौ मोनहैया बा स्कपखौ मोना दा बिनिखायनो जोंनि आनसलिक बा डिस्ट्रिक्टआ बेबायदि माने हाबाफारिखौ जोङो गामि लेभेलसिम लांनांगोन मिथिहोनांगोन खिन्थानांगोन आरो प्रयजनाव जोङो सापर्ट खालामनानै एसिस्टेन्स होनानै बिथांमोनखौ लाना फैनांगोन आरो बेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजों स्कप होनानै सासे उन्दै गथ'खौ जोंनो जा बा इयुथखौनो जा मोजां स्कप होनानै जोङो बिथांमोननो मोजां केरियार जों दाफुंनानै होनांगोन होमब्लानिया बर' हारिया फारफ्रोमबो दिगाव जोङो केपासिटि गोनां मोनसे हारि जागोन आरो जों जायखौ गेरेमसा हारि दानो जोङो बड'फानि सिमां